दिनै जोंना सबायजों ना ओमफ्राय लोगोफोरनो खिथालांगोन आरो आङो नै दावबायना दावदैया सबाय ना ओंखायनो आं हांसो ओरैनो ओंखारथारदों नै ओमफ्राय जाबाय माखासे दावबायनोबो फैनोसै दा लांदो बैयो माबाया बानलु संख्रि लाङाखै नों ओहो बानलु संख्रिलाय दावदैखौनो अबाव दोनखो आंलाय बानलु संख्रिखौ खिथाबावासै बानलु संख्रिया नै दावदैखौ अबाव दोनखो जाम्बि फिसासो मानसियानो बानलु फिसा नै बिहावा गायाबालाय बिहामजोफ्रा गायो बिहावनि सम्पद सोरजिनायावसो बिहामजो फैयोलाय नै गोथाव इदि मोनजायो सोरनावबा जोंनावबासो मोनजायो नै दावदै मामप्लेट ओमफ्राय बे खारौ खान्दाय बिबार ओमफ्राय नै बे सबाय ना ओमफ्राय नैबे ओंखाम नैबे जौ हा दैखौ खिथाथ'ला बयबो मिन्थिखायो दैखौ लोगोफ्रा ओमफ्राय दा दावदै एवगासिनो आरो हांसोनि दाम खमनि नंबाबा दैसेयाव 20 थाखा नै दावबायनि एवगासिनोलाय दावबायनोबो एवगासिनो दावदै दा ओमफ्राय नै खारौ खान्दाय एसेल'सै ओमफ्राय नै दावबायनि बाहागा नै अबाव जानो र' ना होनो आं ना नै नायानो रुबायसो थायफैलाय नै लोगोफोर ना खान्दा गोरान जोबोद गोथाव जाखायो सबायजों लांदोनो दावदै लाबोहैनां नों बेखौ लानानै फै आं हैनोसै नै गिलासा लाफै नोंना दावबायनानै मा हा है गोदाव सोराव आंनि बिखुनजोआ आलों जालों होननायसो जाबाय एम्फौ बिलाइबो दङ नै जागासिनो मा ओंख्रि दावबाय जिबौमोननि गेजेरावसो जालायबावो नै दावबाया मालाय सबाय ना खान्दा थास' बिबारसो बे थास' बिबार जायो सबाय नै ना दावलायदों नै ना दावलायनाया नै जोंनिजों इदि मोनजायो ने सोरनिजों मोनजाया बिदिना ना खान्दा खारौ खान्दाय बिबार नोगोद गोथाव रुदबदो एसे रुदबदो दा आराम थावजों एवदो बोखांनानै ओमफ्राय ना खान्दाखौ जाथारा आं खारैजों खाथेंबाबो नोगोद ओंखाम जानो हादों आं लोगोफोर दामानि फुंनोसो रोङा ओमफ्राय फुंनिनि बिहावा रायगासिनो जागारनाय थाबावोसो नोङो फान्दार गिदिर ओंखाम जाखांनायनि उन्दुबायना आयं कम्बल जोमलायबावदों बे नायहैलाय कम्बल जोमनानै उन्दुयो जाया जोंनिया
Nah, ini lang banyak. Kayak ini nanti gue.